যতনা হামबाय তিনি बेलायखे दुखु नांखा अ दुखुनि कक हिंखा हायसि आं तिनि TPF न 40 to 45 हाजार रां रहमानि अम TPF न तंगथगानि बागै रहर नरनो सादि और आं रहमानि मिनिं टामो कैसे दफा यक तो हिनी रहमानि फिया बरनि जे मिनिं बरनि जे भाषा ओ कक साजानाय या बोमा बोफा तै कक सानाय रक अमाहे वर्ड्स व्यवहार खायो अरे मूर्ख हिम्मत तंखाय आने बसंगा फाइ आना दम किरडी मूर्ख सराय रक फेसबुक बायरे तंगुई बुनी मायरांग लता हु हुई होटेल तंगुई आंलां पांलां सामनायिया तिनी आं रां 40-45 हाजार रां रहयसि बरक बाय कक बांलायनि नांगौ आं तिनी रां रहयया हंकाय बरक बाय कक बांलायनि नांग्रा खामो नैनि नों जेफानो ख्लायतंदि आनि कुनु प्रब्लेम करै आं रां रहमानि गनांबा ताई नों रां नानानि फाइफ्र आनो तामो तामो साका अककनसे आं प्रश्न ख्लायब्ले निश्चय राइट आं प्रश्न ख्लायनाय नो तामनि हिमालय आन्नारा रां नाय चामानि गना 5 बছর टाइम रेडी दफानि बागै सामुं तांनाय हिनि ता 5 बছर अंखा गांगो ककनो प्रश्न ख्लायग्या नरनि 5 बছर टाइम अंखा नरकबा 5 बছर हाइसिं कलसाबो याकाय हिनि सानाय ता हाइसिं कलसानि पासि सामुं तांग्या सिनि राजा बोबा ग्राना हामिया साउ बकायसा सिनि राजा बुनिले सेलांफा नंखाना सिनिले राजा बीके रांगल सर 3टा सीट बारि रेखा अबनबा हामिया सासाय तंखा TPF तुई कसकगुई तंगु अलरेडी बाइबो तंखा मासा मासाखाय कसगुई थांनाय थाबो थांतु आनि बुआ 32 खान बुआ आं जेनो हामियानि साका अम बाइसि थांगु दिनां TPF न बाय रुवो बरखाय सेल्फिश बरक गरै कायसा कायसा हामिया सानानि बुमा बुफातै हामिया सानानि अमा सिमिसि ताबक तामनि जागा जागा बाय तंखा जागाय TPF करि खेताबो आंखा हिनो तैबोसि बायथो बायबो थांतो और रां थांमानि आं कायसाना बवै तगुई लुटपाट खायतुया आनि कलम तुयनि रां सि आनि कलम तुयनि रां बिग बसना सारिया ख्लाय नरक सानका आं रहरका हामजागि रहका तिनिओ हामजामानि मिनिं आनि मजाकुरि रेखा आनि मजाकुरि मानि अबा कायसा आनि पयेन नरनि TPF सि सर्वनाश संगो आं लिडार दिबा ना आं नेता आं बाकायसा सापर्टारनि बरकसि नरक आं बाय चेलेंज खायो आं प्रश्न खायनाय 100 बार प्रश्न खायनाय आनि नारा रां चामनि आं प्रश्न खायनाय हामबाय।